जानोसै। खुलुमबाय बयखौबो। नै जोंहा दिनै गरम बन्द'नि लास्ट, माने स्कुल खुलिखासिगोन नालाय, बेनिखाय जोंहा माने न'आव थाबाय थानो बानानै दिनैबो गिदिंनो फैलायबाय। नैबे जाबाय नाग्रिजुलि बागान, साहा बागान आरोना नाग्रिजुलि। न'आव ओरैनो थाबाय थास्लायस्लाय गिदिंनो फैबाय। माने गोजानावबो थांनो हाया, गोबायो गारि गाखोबा, ओंखायनो खाथियावनो थानानै गिदिंदो आरोना जोंहा फेमिलि। बैयाव दङ गारि सिङाव। फिसालाया खर' साबायनो ओंखाराखै। दा दसे गिदिंनानै थांनोसै आरोना लोगोफोर। बरिं न'आव थाबाय थानो बानानै बिराद गरमखाय माने मिथिंगानि गोजोन थासारिजों गोरोबनो थाखाय, गोजोननाय लानो थाखाय जोङो बे नाग्रिजुलिसिमहालागै गिदिंबोबाय आरोना। जेबो हाबनो गोनां गैया, थेवबो बे जायगायाव गुसु नुनायखाय आङो ओंखारबाय, गारिखौ लाखिनो थिनबाय। बेनिफ्राय दसे थानानै थांफाफिननोसै। जों आरो गोजान गोजानाव थांनो हाया नालाय, गोबायो, बेनिखायनो खाथि खाथिफोरावनो गिदिंलाबायो। नै मिथिंगानि महरा जि मोजांखा लोगोफोर। नोंथांमोनाबो गोजान गोजानाव थांनो हायाब्ला बेबायदिनो गिदिंनांगौ। दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ। मोजां नुयो औ। थौलै जल्दि। माखो नोंसोर मानो ओरैनो थास्लायस्लाय बेफोराव गिदिंनो फैनांगौलै लोगोफोर। गोजानाव थांस्लायस्लाय नै खाथियावनो गिदिंनो फैनांगौ। जि गरम न'आव थाबाय थानो बानानै जोङो गिदिंनो फैलायबाय दिनैबो। गिदिंनो फैमारलायबायलै जोङो। नायलाय हनै हाजोखौ जि मोजां नुयो, नायलाय हनै हनै अखा हादो, जोमै खोबदों हनैथिं। अखा हादों। ओरैनो दोनदो। आइसक्रिम जानोसै जोंहा। गरम दुगैदो नामा मानसिफ्रा इयाव? नै लोगोफोर जोमैखौ नायलाय, आयु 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 हनै जि मोजांखा। बाबा नोंखौ बुङाखै दे, जोमैखौसो होनदां। नायलाय नायलाय नै बाब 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 बाबा दुथा दि नै आइसक्रिम जानोसै। थाबायै थाबायै गरम मोनबायना। जा जा पानि खैसिया ঠাণ্ডা পানী। दुगैसोदो दैयाव मानसिफ्रा। পানির বোতল নাই। दे नोंसोरा बायलेन नायनो फैदो, मनिफ्राय फैदो? माबानि गयबारिनि। ए मानि? गयबारिनि। गयबारि ए। गयबारि। ए। नोंसोरलाय मुवानि? जों एकदम खैराबारिनि। खैराबारिनि। आइलेन नायनो फैदोरा ना? जोंहाबो बिमाखौ लाना फैनांगौलै, बुरि बुरिफ्राबो आइलेन नायनो फैयो माथो। मोनथाम हरदो। मा हाथाय होनो निखो? बाजाराव। मा बजार होनो? अमर सक। ए नामाबो आरो खुस्रा गैयामा? खुस्रा गैयामोनलै। बेसेबां होदो नोंलाय? सल्लिस हरदो। बाबा दङ। फैसा खुस्रा? 20 थाखा। नं 20 थाखानि लादों होमबालाय। नङा बे हर हरदो, खुस्रा हरदो। लेथुखु गैया ने बिफा? जों दा लिब्रा हटेलाव हाबबाय। गरम थायो आरो ने, गरम आं गुदुं होनदों। ए नोंनियालाय मा मोनसे मोनसेलै आरो फैनि मावजिखौ लांना बाबा। जाबायना? नोरै स्रां स्रां खालामनानै अ आया जादो सुना, आया जादो, आया जादो ना। बिदि थुसुबाय आरो ना बाबुखौ दिनै थुवाखै। 나와야 돼. 안 돼. 어, 어, 미안하다, 지금. 짱나리.